लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जोङो बहा दावबायनो थांदों आरो मानि जानानै जोङो दिनै नैबे हाजोआव दावबायफैदों बेनि बागै आं फारि फारि गासिखौबो फोरमायलांजोबगोन। लोगोफोर जों स्टार्ट खालामनोसै। जोङो दिनै जोंनि खाफालाव मा दङ, मैदेर नुजायो ना मोसा नुजायो, मा नुजायो जों जेबो मिथिथ'वा। जोङो दा हाजो गेजेराव हाबलांबासो मिथिगोन। नै जों दा स्टार्ट खालामबाय, हाबबाय गाहायाव। जों हाजो फारसे दावबायलांनोसै। नै सारमोना बेसोरनो सारमोना। दा लोगोफोर आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो गोबां बाथ्राखौ दिनै शेयार खालामलांगोन। जों मानो नैबे हाजो गेजेराव हाबनो नाजादों बा हाबदों बेनि बिखय आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय। जोंना सासे लिंलाय। आरायनेक मानास नेशनेल पार्कनि बानजायनायाव मोनसे ट्रेनिं बा क्लास होनाय जादोंमोन। जानोबा गोजान गोजाननिफ्राय फैनाय टुरिस्टफोरखौ जों माबायदि गाइड खालामनांगौ, जोंनि एरियानि थासारिफोरखौ माबायदि खोन्थिनांगौ बेफोरनि बागै माने ट्रेनिं जादोंमोन। आरो जोंनि हाजोआव माबायदि दाउ दङ, मा नामनि दाउ दङ, बेफोर नामफोरखौ मिथिनो थाखाय बा जोङो बेफोर दाउनि नामखौ मिथिनो थाखाय जोङो नैबे हाजोआव दिनै सारमोना जोंखौ दावबायनो लाना फैनाय जादों। नै फरेस्ट गार्डनिफ्रायबो जोंखौ बिथांमोना लाना फैदों। नै जोंजों लोगोआव फरेस्ट गाइडनि माने फरेस्टनि मानसि दङ, फरेस्ट गाइड नङा फरेस्टनि मानसि दङ। सेफटिनि थाखाय जों बिथांमोनखौ लिंलाबनाय जादों आरोखि। नै जोङो बिदिनो हाजो गेजेराव हाबबोबाय। दा जों गोबां जिब जुनारफोरखौबो जोङो नायबोबाय। बिदिनो दाउमा दाउसा, जों जि दाउ नुयो बे दाउनि नामखौ जोङो नैबे बहियाव लिरना लायो। मा दाउनि नाम दं बा माबायदि कालारनि, बेफोर दाउफोरनि नामखौ जोङो लिरना लायो। नै बेनो जों गोबां ट्रेनिं होदों जोंखौ। 29निफ्राय जोंखौ 31सिम बे सानथामखौ जों ट्रेनिं लाबोबाय बा क्लास लाबोबाय। बे क्लासाव जोंखौ सारमोना गोबां माने फोरोंथाइ होबोबाय। माबायदि खालामनांगौ, गोजान गोजाननिफ्राय फैनाय टुरिस्टफोरखौ जों माबायदि गाइड खालामनांगौ, जोंनि लकेलावनो लानानै जों माबायदि मा खिथिनांगौ बेफोरखौ सारमोना जोंनो क्लासनि गेजेरजों फोरमायलांदों। नै लोगोफोर बेहाय मैदेरा गावनि मोदोमखौ हुखुमदोंमोन। नै दंफाङा सिल सिल जाना दङ, बेखौबो जोङो लिरना लादों माबायदि मा खालामो मैदेरा। नै जिब जुनार गेलेग्राफोरा मैदेर मोसा बेवहायनो गेलेजोबो। दा मैदेरनि खिया नै, दा जों बेखौबो लिरना लादों। दा मैदेरा बेनिफ्राय थांनाया बारा गोबाव जायाखै, एकदम गोदानथार। नैबे एरिया खिनियाव गोबां थायो होननानै खोनानो मोन्दों जिब जुनारा। मानोना नैबे खाथियावनो फुख्रि दङ, बे फुख्रियावनो जिब जुनारा दै लोङो, गांसो जाफैयो होननानै खोनानो मोन्दों। दा फुख्रि फारसे दावबायलांनोसै। फुख्रिया नै खाथियावनो दं, नैबे गाहायाव। दा जों बिदिनो गोबां बेरायबोबाय, बारा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिथिलांनो हायासै। नै जों दा गाहायजों थांगासिनो दङ। नै बेहाय मोनसे फुख्रि दङ। खोनानो मोन्दों नैबे फुख्रियाव गोबां गेदेर गेदेर नाबो दङ। नै जों थांगासिनो दं। दा बेनो लोगोफोर, जोङो गोजान गोजाननिफ्राय फैबाथाय, गोजान गोजाननिफ्राय फैनाय टुरिस्टफोरखौ जोङो गाइड खालामबाथाय बेफोरबायदि जायगाखौबो खिथिनानै जोङो टाइम बारहोहोनो हायो। दा बेनो टुरिस्टफोरा जोंनि लकेलाव फैनानै जोबोद गोजोनो। माने बिथांमोना नैबे जायगाखौ नुबाबो बिथांमोना गोमोहाबगोन आरोखि। जोंफोरनि नैबेफोरबायदि जायगाखौ नुबाबो टुरिस्टफोरा गोमोहाबगोन। जोंखौ ट्रेनिं होनाय सेन्टारा दावधारायाव जादोंमोन। दा जोङो दावधारा ट्रेनिं सेन्टारनिफ्राय नैबेसिम दावबायनो फैनाय जादों। नै दा जोंनो सारमोना गोबां ट्रेनिङाव जोंनो गोबां फोरोंलांबाय। टुरिस्टफोरखौ माबायदि गाइड खालामनांगौ, गोजाननिफ्राय टुरिस्ट फैबाथाय माबायदि जायगाफोरखौ देखायनांगौ, माबायदि जायगा देखायब्लाथाय आरो मा देखायब्लाथाय बिथांमोना बांसिन इन्टारेस्ट जायो, बेनि बागैबो सारमोना जोंनो क्लासनि गेजेरजों फोरमायलांबाय। बिदिनो गोबां सोलोंनो गोनां माबाफोरखौ सोलोंलांदों सारमोना। नै बे जाहैबाय मोसानि आगान। आं मोसानि आगानखौ नुफेराखैमोन।
दा नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय मोसानि आगाना माबायदि। सोरबा सोरबाथ' गोबाङानो नुखाबाय आरो सोरबा सोरबा नुवाखै जानो हागौ। बिथांमोना नायनो हागोन। नै दा जोङो गासिबो फटक साफायना लाबाय। जों बेखौबो सारमोननो खिथिनांगौ जोङो मा मा नुदों हाजोआव फैनानै मा मा नुखो मा मा दाउ नुखो बेफोर गासिनिबो नामखौ जोङो लिरना लानानै जोङो सारमोननो सिगाङाव फरायना होनांगोन। फरायना होबासो सारमोना मिथिगोन नालाय। दा जोङो नै दावराइनि गां मोनदों। दावराइ बे दावराइनि गांखौ जों माबोरै मोनदों होनब्ला बे दावराइखौ माने सिख्रा बाजोआ अरथारदोंमोन आरोखि। अरथारना जादों आरोखि साबना जादों। बिदिनो गां माखासे आलाय सिलाय जाना दंमोन। दा बेनिखायनो जोङो मोनबोनाय जाबाय। दा नैबे जाहैबाय मै सख्रा मै होनोना सख्रा मैनि खि। नै बोरमा खि दासान नैबे बोरमा खि नङा सख्रा मैनि खि आरोखि। आंबो नुफेराखैमोन मैनि खिखौ दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय। दा जोङो बिदिनो थांगासिनो दङ जोङो बारा गोजान गैला। जोङो मथा मथि 3 किल'मिटारसो थाबायबोबाय। भुटान दावधारा भुटान ओइ सानिफ्राय ब्रिज फार्स्ट ब्रिजनिफ्राय जोङो दावधारा फारसे जोङो फावसायबोगासिनो दं। जोंनि माबाखैजा जोंनि एरियाखिनिखै फैगासिनो दङ। दा नैबे जायगायाव जोङो मोनसे एगजाम लादों। जोंखौ मोनसे एगजाम लादों। नैबे एगजामा जाहैबाय जोङो बयबो साइलेन्ट जानानै नैबे दंफांनिफ्राय मोनसे सोदोब खोनानो मोनगोन आरोखि। गासिबो साइलेन्ट थाबाथाय मोनसे नैबे दंफांखौ एकदमबारे खोमा सिथा बुथारनानै खोनासंबाथाय मोनसे साइलेन्ट माबायाव खोनासंबाथाय मोनसे सोदोब खोनायो। दा बेनिखायनो नैबेहाय सारमोना जोंखौ एसे टेस्ट खालामहोगासिनो दङ बा फोरोंगासिनो दङ। नै गासिबो दा नै एसे माबा लागासिनो दङ। माबायदि सोदोब खोनायो मा मायो। आंबो खोनासंदोंमोन लोगोफोर नंमारगौ नोंथांमोनाबो खनसे ट्राइ खालामनो हागोन। दंफाङाव मोनसे सोदोब खोनायो। बार बारनाय माबा बारनायनिया माने नैबेहाय गोमफैबाय थायो आरोखि। बिदिनो टेक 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 टुक टुक ख्र' ख्र' ख्राख्रा बिदि सोदोब खोनानो मोनो। दा जोङो फैबाय दावबायगासिनो दङ। जोंनि नोजोराव मासेबो जिब एबा जुनारफोरखौ जोङो नुनो मोननाय जायासै। दा खाफाल मोजां जोङो बिदिनो फैयै फैनानै जोङो मोनसिगोन आरोखि। दावधाराखौ मोनसिगोन जोङो आरोबाव दावधाराखौ मोनसिगोन। दा जोङो ओरै थांगासिनो दङ। दा जोङो 3 किल'मिटार थाबायै जोंनि जायगाखौ मोनफैफिनबाय। दा जोङो फैफिनबाय। दा दिनैनि भिडिअ बेखिनियानो लोगोफोर। मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो।